गिबियावनो निजुत बाबु आसनिनि सोमोन्दै फोरमायनि। बे आसनिया से फेब्रुवारिनिफ्राय जागायनो थांगासिनो। बे आसनिखौ हौवासा फरायसाफोरखौ गोसो गुदुं खालामनो थाखाय दिहुननाय जादों। बे आसनियाव फरायसाफोरनो निजुत मयना आसनि बायदि माहिलि फैसा होनाय जागोन ग्रेजुवेसन आरो पस्ट ग्रेजुवेसनखौ कमप्लिट खालामनो थाखाय। जायफोरा ग्रेजुवेसन खालामबाय दङ बिसोरनि थाखाय 1000 रां दानसेयाव आरो पस्ट ग्रेजुवेट खालामबाय थानायफोरनो 2000 रां दानसेयाव होनाय जागोन फरायनाय जोबजासिम। डाइरेक्ट बेंक एकाउन्टाव सोनानै होगोन होनदों। दानिया सोर सोर एप्लाइ खालामनो हायो? फरायसाया आसामनि थागिबि जानांगोन, हौवासा जानांगोन, ओमफ्राय न'खरनि बोसोरारि इनकाम माने एनुवेल इनकामा 4 लाखनि खम जानांगोन। फरायसाया आसामनि थागिबि जानांगोन, आसामनि बाहेराव फरायनाया जानाय नङा, आसामावनो थानानै आसामावनो फरायनाय जानांगोन। एप्लाइखौ अनलाइन खालामनो हागोन। डकुमेन्टफोरा Aadhaar card, PAN card, mobile number, income certificate, कलेजनि document, marksheet, bank passbook, passport photo', college admission letter, P R C certificate. दानिया नैथि आसनि जिबन प्रेरना आसनि। जायफोर फरायसाफोरा ग्रेजुवेट जाखांनानै दङ एबा ग्रेजुवेट खालामनानै दङ बिसोरनि थाखाय सरकारा मासाव 2500 थाखायैहाय एक बोसोर होगोन। माने 12 मासनि थाखाय 2500 2500 होबाय थागोन आरो। बे रांखौ साख्रि नागिरनायाव मदद होनाय हिसाबै होनाय जागोन। बे आसनिखौ डक्टर हिमन्त बिस्व शर्माया 3 नबेम्बरनिफ्राय 3 नबेम्बर 2025 निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन। नोंथांमोनाबो ग्रेजुवेट जानानै दंब्ला एप्लाइ खालामना लानो हासिगोन। सोरबा सोरबाथ' एप्लाइ खालामजेननायफ्रा दालागै मोनबायानो आरो जायफोरा मोनाखै एप्लाइ खालामनानै लादो। दानिया जाहैबाय थामथि आसनि मुख्य मन्त्रि जिबन अनुप्रेरना आसनि। बे आसनियावहाय पि ओइस डि खालामबाय थानाय फरायसाफोरनो थाखाय 25,000 रां नोगोद होनाय जागोन आरो जायफोरा दिव्यांग जायफोरा पि ओइस डि खालामबाय दङ बिसोरनि थाखाय 40,000 रां नोगोद होनाय जागोन। फरायसाफोरा आसामनि जानो नांगोन, लोगोसे पि ओइस डि आव एडमिसन लाबाय थानाय जानांगोन, आसामनिनो इउनिभारसिटिफोरनि मादाव अबेबा मोनसेयाव पि ओइस डि खालामबाय थानो जानांगोन आरो। एप्लाइखौ अनलाइनाव सोलिबाय दङ दायो, एप्लाइ खालामनानै लानो हागोन।